जोङो गिबि मन्थ्रिनि हस्तक्षेप गिबि मन्थ्रिनि जोङो इन्टारफेरेन्स लुबैदों दा जों आसा लाखिदों जे जोङो केबिनेट डिसिसन लाफिननानै बेखौ बिथांमोना उथायना लानांगौ बेखिनिखौ जों बुंगासिनो दं आरो उननि हाबाफारियाव जुदि बिथांमोना उथायना लायाबा हयथ' जोङो लामायाव ओंखारनानै जोङो सोमावसारनोबो गोनां जानो हागौ। दिनै बे रौता खाथियाव बिहुराम बर'नि जिथु फथायफुन्जिनि गेजेरजों बावहाय फैलाव फोथाराव बेवहाय माने दिनै जोङो सोरबां सुबुं बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि सासे गोख्रों लेङाइ आफादगिरि सानसुमै समाज सिबियारि सोलोंथाइगिरि आरो जयभद्र हागजेट मेम'रियेल हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि सोरबां सुबुं बिहुराम बर'नि जोनोम सान बे जोनोम सानखौ बोसोरे बोसोरे फालिनायनि गेजेरजों जोङो बिथांनि जिउ आरो सानस्रि बिथांनि मावथाय बिथांखौ जों गोसोखांबोदों आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव बे फोथायफुन्जिखौ दानाय जादोंमोन आरो बेनि दानायनि गुबै जाहोनानो जादोंमोन बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ गोजोर खालामनो आरो बिथांनि जिथु बिहोमा बेखौ माने जोंनि यंग जेनेरेसन आरो आथिखालाव जायफोरनिखि थांनानै दं बिथांमोननो जोङो गुवारै बिहुराम बर'नि जिउ सानस्रिनि सोमोन्दै जोङो मिथिसार होनो थाखाय बेखौ फोथायफुन्जिखौ दानाय जादों आरो बे फोथायफुन्जिनि गेजेरजों जोङो माखासे हाबाफारि लादों बर' थुनलाइ आफादा आरो दिनै सोरबां सुबुं बिहुराम बर'खौ गोसोखांनानै जोङो सारा आसामाव दिनै जायगा जायगा दाब दाब जायगाजों लोगोसे दिनै जों बेवहाय ज' जाफैदों जोबोर गोजोनथाव बाथ्रा जे बिहुराम बर'नि जोनोम जानाया बर' हारिनि मोनसे बिराद मोनसे माने बेयो बोरमोन आरो बिथाङानो थांनानै थासान्दियाव बिथाङा बर' राव थुनलाइ जौगानायाव बिथाङा थोजासे बिहोमा होलांदों आरो सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै बै समनिफ्रायनो जों नुनो मोन्दों 1967 मायथाइनि सिगांनिफ्रायनो जेला बर' बिजोंखौ गायसनो 1963 मायथाइयाव बिहुराम बर' बिथांमोननि गोख्रों बिहोमा दङ आरो एम इ स्कुलाव लांनाय आरो जोङो गोजौ फरायसालियाव लांनाय कलेजसिम एम ए लांनाय बेवहाय बिहुराम बर'नि बिराद कन्ट्रिबिउसन दं। बेनि बादैबो आनडिभाइडेड माने दरं जिल्लायाव दासो उदालगुरि जिल्ला जादों आगोलाव अबिभक्त दरं जिल्लायाव सोखावजायै बे दरं जिल्लायाव हारि हारिसानि गेजेराव माखासे फोथायलायनाय गैयै सोमजिनानै जोङो बर' बिजोंखौ थिसननायाव गोबां माने जोंहा जेंना जेंगोनाव गोलैदोंमोन नाथाय बिहुराम बर'नि जिथुनिखि गोख्रों माने सान्थौ बिथाङा बुंदों जे जोंहा सोलोंथाइ लानायनि बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि जिथु मोन्थाय आरो कन्स्टिटिउसनेल राइट्स बे सांबादिक अधिकारखौ जोङो हायबस्त खालामनो थाखाय जोङो रावबो राव थुनलाइनि हेंथायै थाङालासिनो बर' रावखौ जोङो बिजों महरै गायसननाय बे बाथ्राखौ आसाम सरकारनो मिथिहोदों आरो बे ओनसोलनि मानसिफोरनो गुबुन हारिफोरनो मिथिहोनानै बिथाङा गोख्रों फाव लानानै आनडिभाइडेड दरं डिस्ट्रिक्टआव बिथाङा बर' बिजों गायसनदों आरो सारा आसामाव बिथाङा जेब्लानाखि गाहाय नेहाथारि जायो गोबाव सम गाहाय नेहाथारि जायो बेनिफ्राय गोबाव सम बिथाङा मोनसे समाव लेङाइ आफादगिरिबो जादोंमोन आरो बिथाङा बर' टेक्सट बुक प्रडाक्सन कमिटिनिबो सोद्रोमामोन बै समाव बिराद बिजाबनि आंखाल बे बिजाबनि आंखालखौ बियो थफ्ला लायै लायै गोबां लिरगिरिफोरनिसिम खाथियाव थांनानै बिथाङा माने खस्थ' खालामनानै बेखौ नाजादोंमोन आरो मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे बिहुराम बर'आ जेलानाखि गाहाय नेहाथारि जायो
प्रमद चन्द्र ब्रह्मनि जिथुनिखि सोदोब बिहुं हिन्दी बर' इंलिश सोदोब बिहुं बे मनास्क्रिप्टखौ बानायनो थाखाय थुनलाइगिरि प्रमद चन्द्र ब्रह्मनो दायथ' होदोंमोन बिबान होदोंमोन आरो बे बिबानखौ मावफुंनायाव बिहुराम बर'आ गावनि रौथानि न'आवनो लाबोनानै प्रमद चन्द्र ब्रह्मखौ लाखिनानै बिथाङा माने बे डिक्सनारिखौ फोजोबो आरो फोजोबनानै सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज CIL माइसुराव लांनानै थफ्लाखौ लांनानै बिथाङा बै समनि लेंगुवेज अफिसार ओमफ्राय IP नि अफिसार डक्टर रामादार सिंहजों रायज्लायनानै बे डिक्सनारिखौ माने फाइनाल सेबाव एकदम जोबथारनाय मोनसे माबायाव लाबोनानै होफैयो आरो बे डिक्सनारिया 1969 मायथाइनि माने माबायाव गरेस्वर अधिवेशनाव बेखौ बेखेवनाय जायो आरो बेनिफ्रायनो बिथाङा दुखुआ बेनो थालांबाय जे बिथाङा 1990 मायथाइयावनो उदखारिनि आखायाव जिउ गोमानो गोनां जायो आरो बिथाङा बे इमान खस्थ' खालामनानै बानायलांनाय बे डिक्सनारिखौ सोदोब बिहुंखौ नुलाङाखिसै जाय हक जोङो बर' थुनलाइ आफादा बिथांनि बिहोमाखौ जों बावनो हाया दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो फोथाय फुन्जि आरो बे ओनसोलनि रायजो राजा न'खरनि मानसि ज' जानानै जोङो बिहुराम बर'नि बे माबाखौ जोङो अराय गोसोखांनांगोन आरो बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो आरो जोंखौ बोर सारस्रिहरो मोनसे समाव बर' बिजों एबा बर' रावखौ फोथांनो थाखाय गोबां बिथांमोना नाजादों नाथाय दिनैनि समाव आसाम सरकारा बै बर' बिजोंनि गेजेराव इंराजि बिजोंखौ दिनै सोफादेरनो नाजादों दिनैसिमबो आसाम सरकार माने गावसोरनि ना जोङो 1960 मायथाइनिफ्राय फैयै फैयै बर' रावा दिनै माने BTC सुक्तिनि आधाराव BTC गोरोबथानि आधाराव 80 फारियाव हाबनाय मोनसे राव जाफैबाय मोनसे अफिसियेल लेंगुवेज राव जाफैबाय इउनिभार्सिटि मोनब्रै इउनिभार्सिटियाव सोलिबाय आरो बे रावा मेट्रिक थाखोसिम सोलिबाय दा 11 आरो 12 थाखोआव सोलिगोन फैगौ बोसोरनिफ्राय आरो जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि हारिमायारि आफादफोरनि दैदेननायाव गोख्रों दैदेननायाव नाजानायाव बिबानगिरिफोरनि नाजानायाव दिनै बर' रावा बहुद गोजौआव फैबाय असमिया रावजों बा गुबुन रावजों दिनै बेयो गनायथि मोननाय मोनसे राव हिसाबै थांबाय नाथाय आसाम सरकारा थांनाय 28 जुलाइ खालि मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों केबिनेट डिसिसन लानानै बिथांमोनहा मा खालामबाय माने जिथुनिखि NEP नेशनेल एडुकेशन पलिसि बेवहाय रोखायैनो लिरनाय दं जे फाउन्डेसन कर्सखौ आप टु क्लास 5 बेखौ माने बिमा रावजों सोलोंनाय जागोन नाथाय बिथांमोनहा क्लास 3 निफ्रायनो एकदम 12 थाखोसिम बिथांमोनहा बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि बानायनानै बिथांमोना इंराजि राव माने जाबसिननानै होनो नागिरदों बेखौ जोङो मोजां मोनाखै जोङो फाउन्डेसन कर्सखौ जोङो बिमा रावजों सोलोंनो हानांगौ खारन बियो NEP नि मोनसे गाइडलाइन दं आरो बियो इउनेस्क'निबो मोनसे गाइडलाइन दं आरो भारत सरकारनि 2009 मायथाइनि जिथु राइट टु एडुकेसन बेवहायबो रोखायै दं जे सासे गथ'आ बिमा रावजों गुदि थाखोआव सोलोंथाइ मोननांगौ आरो बेनि उनाव 9, 10, 11, 12 जि बिजोंजों फरायो रिजनेल लेंगुवेजजों फरायनाय इंराजिजों फरायो बे उननि बाथ्रा नाथाय आसाम सरकारा बेखौ इउनिलिटारिलि लानायाव जोङो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायनायनि गेजेरजों जोङो रायजो राजानि गेजेराव खोन्थानो थाखाय जोङो एवारनेस प्रग्राम लादोंमोन उदालगुरियावबो लादों जों आरो जोङो फ्राय गोबां डिस्ट्रिक्टआव जिल्लायाव जोङो एवारनेस प्रग्रामखौ लादों आरो रायजो राजानो जों खोन्थादों जे बर' थुनलाइ आफादा बर' राव थुनलाइ जौगानायनि बर' राव थुनलाइ बर' बिजों बुथारनाय बे थांखियाव जों गैया जों आफस खालामा जोङो बेखौ माने मानिनानै लाया बेनि बादैबो माखासे मिक्स मिडियाम स्कुलफोरखौ बिथांमोनहा इंराजि माध्यमाव कनभार्ट खालामनानै बिथांमोनहा CBSE कर्स खालामनो नागिरदों आरो बेनि अनगाबो माने मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों माने
फरायसालिफोरखौ खुनु सरकारि खालामनाय जानाय नंला प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंला नो मोर स्कुल विल बी प्रभिन्सियेलाइज फ्रम 1/8/2022 बे खोथाखौबो जों मानियाखै बेनिखायनो जोङो मा खालामदों असमिया बिजोङावबो आरो बर' बिजोङावबो गोबां माने बे सरकारि स्कुल दं भेन्सार स्कुल दं बे भेन्सार स्कुलफोरखौ बिटिआर सुक्तिनि 6.3 नि गेजेरजों बे हालामनि गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ कलेजफोरखौ बेखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बेवहाय रोखायै लिरनाय दं जों होनदों जे 6.3 नि बे क्लजखौ मानो भायलेट खालामदों बेनिखायनो जोङो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायबाय आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया थांनाय 18 आगस्ट खालि बिथाङा माने सिमान जायासै बेनिखायनो बे सावरायनाया फेलें जादों दा बिथाङा सेप्तेम्बर दानाव लिंफिननो नागिरदों आरो जोंबो होनदों जे जोङो जोंनि स्टेन्डआव थाबाय थागोन बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जोङो आसु आरो आसाम साहित्य सभाखौ लोगो लाफादों खारन असमिया बिजोङाबो इफेक्ट जादों बेनिखायनो बिथांमोननो जोङो मोनब्रै हारिमायारि आफादजों लोगो नांनानै जोङो माखासे अर्गानाइजेसनफोरनिफ्राय अपिनियन लानानै जोङो आसामनि गिबि मन्थ्रिनो गोख्रों मोनसे जोङो गोसोखां लाइजाम होबाय आरो बे गोसोखां लाइजाम होनायाव बिथाङा लाइजामखौ फरायनानै बुंदों जे बेयो सोलोंथाइ बिथिङाव फैनाय जेंना बे सोलोंथाइ माने बिफानासो बेखौ सुस्रांगोन होननानै बुंदों नाथाय जोङो गिबि मन्थ्रिनि हस्तक्षेप गिबि मन्थ्रिनि जोङो इन्टारफेरेन्स लुबैदों दा जों आसा लाखिदों जे जोङो केबिनेट डिसिसन लाफिननानै बेखौ बिथांमोना उथायनानै लानांगौ बेखिनिखौ जों बुंगासिनो दं आरो उननि हाबाफारियाव जुदि बिथांमोना उथायनानै लायाबा हयथ' जोङो लामायाव ओंखारनानै जोङो सोमावसारनोबो गोनां जानो हागौ बेनिखायनो जोङो रायजो राजाखौ खावलायो जे माने जों सांग्रां जानायनि सम सफैबाय बिमानि जोङो बर' बिजों गायसनदोंमोन बर' बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ जों बुथारनो नाङा बेनिखायनो जोङो रायजो राजाखौ खावलायदों जे जोङो बिटिआरनि चिफ बिथांनोबो जों मेम'रेन्डाम होबाय बिटिआरनि चिफआ बिथाङा माने मोनसे पजिटिभ रेसपन्स होनानै गिबि मन्थ्रिजों सावरायनानै बेखौ सलिउसन खालामनो समाधान खालामगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो बे हिसाबै जोङो आसा लाखिदों जे फैनाय समाव बे बर' बिजोंनि जेंनाया जोबस्रांगोन বাইক চালকৰ বাবে সুখবৰ কোকৰাঝাৰৰ জিডি ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ দাওহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেণ্ট দি বাজাজৰ পালচাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেন্সিত কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব কেৱল এটা ফটো পান কাৰ্ড আধাৰ কাৰ্ড ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত